मर्निं आगैमोन, नै आं दिनै गोदान ब्लग लानानै फैलायबाय। कुनजुमिखाया नै मैगं फानदों, गेलेदों। मा मैगं फानखोथाय? मा मैगं? बे दिंखिया, ओमफ्राय लाफा, ओमफ्राय बेयो मा होनोमोन बेखौ? बे दिंखिया, बे लाफा, ओमफ्राय बेखौ बावबाय आं जायखिया बे थास' बिलाइ, ओमफ्राय बेयो माबा मा होनोमोनलाय? गावनि मैगं फाननायखौनो बावदुलायबाय, सानहाबलायथारबाय नै। सानबासिनो बेफारि जादों, मैगं फानग्रा बेफारि जादों कुनजुमिखाया। दा लोगो दायो लोगो फैबासो लोगोजोंहाय गेलेगोन। लोगो स्कुलाव थांदों, ओमफ्राय आंनाथ' स्टाडि लिभ नालाय गाबोननिफ्राय आंना फरिखा दं, ओंखायनो बन्द मोनदों। दे होमबा आगैमोन नायलांदो जोंनि भिडिअखौ। जोंनि दिनैनि ओंख्रिया सानजौफुनि ना एवनाय, नाजों थारुनजों। ओमफ्राय बे खुसियाजों अन्थाइ बाजाब संगोन, थारुनजों ना। नै ओरैहाय थारुन संगासिनो दा। बे थारुन, नै थारुनजों नाजों। ओमफ्राय अन्थाइ बाजाबजों खुसियाजों दिंखिया भाजा, दिंखियाजों दाउदैजों। जोंनि ओंख्रिया नै जोंहा लेबु खाजि जानो नागिरदों। लेबु लेमगासिनो मामिया, बानलु सिफ्लेदों। ओरैबायदि गरम, लामायाव एसे बार फैयो, ओंखायनो लामायावनो जिरायफैबाय जोङो। आं लेबु खाजि जानो जि गोथाव मोनो, आरो सरबतबो। आं बांसिनानो मा होनो बे माबाजोंहाय जायो, संख्रि होनानै बांसिन जायो। बानलुबो जानो हायो। मोनसे मोनसे बोखानानै जानांगौसो। एसेनो जाबाय नै। सोर लेबु गोथाव मोनो खोन्थाहरबानो जाबाय, आरो सोर बानलु गोसा खोन्थाहरबाय थायो। आंथ' ओरैबायदि बानलु गोसा जायो। तो दोस्तों, अभी हम लोग बाजार जा रहे हैं, आने के घर में हूँ मैं अभी। नहा भी लिया मतलब, और मम्मी घर पे जा रही है, क्योंकि मैं रूम पे नहीं जाएगा, क्योंकि कल मेरा एग्ज़ाम है। लेकिन मम्मी नहीं जाएगा, तो इसके लिए वो ड्रेस लेने गया है, और मैं बाजार जाएगा आने के साथ। तो देखते रहिएगा। दोस्तों, अभी हम लोग बाजार में पहुंच चुका है। अभी हम क्या क्या लेंगे आप सबको हम दिखाएंगे, देखते रहिएगा। Tangan kuat nih, Boy. Pasan ke mana nih? Ayah. बिमानैया दिरुं बायगासिनोमोन, हेब्बाय बेखौबो।
गरम चिकन पकौड़ा खाने वाला है। चाउमीन तो हमने खा लिया पहले ही। इतना गरम था। आज चिकन पकौड़ा खा के आप लोग को टेस्ट बताती हूँ मैं। अच्छा कितना गरम है। तो घर पे मिलते हैं।